बड'फा लिरखाबाय आंनि समावनो संबिजिराव बुरलुंबुथुरनि साहा हालाम आलादा बर' रायजो थागोन बेवहाय जों गासै ट्राइबेलफोरा खौसे जानानै दंखायो जोंहा बै जोंनि आजै आजौमोननि समावनो लिरखाजानाय सनानि गंसे नखर सिंखावदों आइ बैसोमुथियानो बर' हालामखौ खौसेथिनि आलादा नखर मोनथायखौ जुजिनानै मोनथांखिखौ मोननो थाखाय दं दिनैबो राव हारिमु गोमालांनो सम गैलिया दिनै जोंहा खौसेथि गोजोन नखरनि बर' जोहोलाव जोहोलावजोफोर हान्थिनानै दाफावसाय नोंसोर दाफावसाय बर' माहारिनि सिमांखौ नों आरो आं खौसे जानानै फिसाफोर खौसेयै थां दावहायाव देरहासार नोंसोर बै बड'लेण्ड दावहायाव खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।